देग्लाय 35थि बड'लेण्ड मुंख्लं सान बे मुंख्लं सानखौ धेमाजिनि सिमेन्ट सापरि बे SB बड' गोजौ फरायसालिनि गेवलां फोथाराव खुंफुंदों। जों बयबो मिथिगौ 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनाय जागायदोंमोन आरो बर'फोरा जे समाव सेरखाय बेरखाय जानानै दङमोन, बर'फोरा जे समाव गावजों गाव सिनायलायामोन, खौसेथि गैलायामोन, बे समाव बड'फाया आलादा रायजोनि सोमावसारनायनि गेजेरजों बुहुमनि बर'फोरखौ खौसे जानो खावलायदोंमोन, सोमावसारनायनि गेजेरजों खौसे जानो खावलायदोंमोन आरो बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानायनि गेजेरजों आलादा रायजो सोरजिनायनि जे सिमां बेखौ मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय माखासे नारा नाथा गणतान्त्रिक आन्दलना बे समाव सोलिदोंमोन आरो बे गणतान्त्रिक शान्तिपूर्ण आन्दलननि जि माने धौ आरो 1987 मायथाइनिनो दिनैनि बे 12 जुन खालि गुवाहाटीनि जाज फिल्डआव गिबि खेबनि थाखाय सोमावसारनायनि गिबि हाबाफारि हिसाबै मास रेलि लानाय जादोंमोन सुबुं गौमा आरो बे सुबुं गौमायाव फैनानै थांफिननाय समाव नलबारिनि टिहुआव जोंनि इनाय जोंनि माने हेंथा जोंनि माने मोजांखौ हास्थायै माखासे सुबुंफोरा गाग्लोबनायनि थाखाय सुजित नार्जारी जाय थाखो 9नि बै समाव फरायसामोन, बिथाङा मुंख्लं जानो गोनां जादों आरो बेनो जोंनि गिबि मुंख्लं। बिनि उनाव रौतायाव राजा लामा जथेनायनि जि थासारि, बे थासारियाव पुलिसनि गुलियाव बै समाव दलगावनि असिया गुलि गावनायनि थाखाय राजा लामा जथेग्राफोरखौ अलिन्द्र आरो कबिराम बिथां सानैया गुलिनि माने बलि जानो गोनां जायो, शहीद जानो गोनां जायो आरो बेबायदिनो भुमकानि जिनाहारि माने जि थासारि आरो गायदे हेलेना बिथां सानैखौ इनायै पुलिसा गावथारनाय, बेबायदि पुलिस आरो प्रशासन रुलिं आरो जायफोरा जोंनि हेंथा खालामग्रा बिथांमोननि गाग्लोबनायनि थाखाय गासै 1135 बड'लेण्डनि सोमावसारनायाव 6 बोसोरनि आन्दलनाव मुंख्लं जानो गोनां जादों आरो दिनै बिथांमोनखौ गोसोखांनानै जोङो 35थि बड'लेण्ड मुंख्लं सानजों दिनै फालिदों। नाथाय बिनि उनावबो BLTनि हाथियार लानानै सोमावसारनाय जादों, NDFBनि हाथियार लानानै सोमावसारनाय जादों आरो दिनै बर'नि गेजेराव मुंख्लंफोरखौ जुदि हिसाब खालायोबा बे मुंख्लंफोरनि हिसाबा 5,000नि बांसिन जागोन। दा बेखायनो गासै मुंख्लंफोरनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय इसोरनि आर'ज गाबबाय आरो लोगोसे मुंख्लं नखरफोरनि जि माने बिथांमोननि जिखिनि बेसेन, बिथांमोना जिखिनि दिनै दुखु खस्थ'आव दङ, गासै मुंख्लं नखरफोरनो जोङो दासिमबो मोजाङै बिथांमोननो सुबिदा होनो हायाखै बा सरकारनिफ्राय जोङो थोजासे दासिमबो मावफुंजोबनो हायाखै आरो आथिखालाव BTR सुक्तिनि उनाव प्रमद बर' दैदेननाय BTR काउन्सिल आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल मानगोनां मिनिस्टार माने बसुमतारी मानगोनां चिफ दैदेननाय बे काउन्सिल मोननै बर' हारिनिफ्रायनो दिनै दैदेनगिरिफ्रा सामलायगासिनो दङ। उननि समाव सुक्तिनि दफा बायदियै बे मुंख्लं नखरफोरनो जिखिनि अनसुंथाइ होनांगौ, जिखिनि मोननो गोनां जिखिनि बिथांमोननि माने बिथिंफोर दङ बेखौ सुफुंनो थाखाय जों सरकारखौ नारसिनबोगासिनो रायलायगासिनो दङ। आसाम सरकार, भारत सरकारजोंबो रायलायदों। नि दारै सिमा बारायनाय जा खामानिया माबायदि आगबारायना दं दा? BTR एकर्डनि गेजेरजों जिखिनि सिमा बारायनायनि बिथिं, बे खामानिया PP बार्मा कमिसननि गेजेरजों माखासे खामानिया मावफुंजाबाय, बिथाङा रुंसारि जाबाय। बिनि उनाव आशिष कुमार भुटाननि बिथाङा बिनि चेयारमेन जाबाय। दायो मोनसे फाइनाल स्टेपआव दङ आरो पलिटिकेल लेभेलाव गिबि मन्थ्रि बिथांजों रायलायबाय थानाय जादों। गोख्रैनो मोनसे मोजां आरो पजिटिभ रिजाल्ट मोनगोन आरो बिनि गेजेरजों BTRनि सिमाया बारायगोन आरो बर' कसारि काउन्सिलनि गामि नटिफिकेसन खालामनांगौ, समस्ति दानांगौ, बिसायख'थि खुंनांगौ आरो बेयाव मर अट'नमास माने अधिक क्षमता होनांगौ। बे खामानिफोरखौबो जों बयबो एबसु, UBPO, सिगनेटरि आफाद आरो NDFBनि मोनब्रै आफादजों ज'यै लोगो नांनानै हाबा मावनांगोन। BTRनि बायजोआव ओंखारनाय फोरोंगिरिनि जि पस्ट भेकेन्टफोराव BTRनिफ्राय जि फोरोंगिरि बे पस्ट भेकेन्ट ओंखारब्ला BTRनि बायजोनि टेट क्वालिफाइ जानाय बिजाथिफोरा एप्लाइ खालामनो हागोन ना हाया, बिनि सायाव गोनो गोथो दङ दासिम, बिनि सायाव नोंथाङा फोरमायो। जोंनि गिबि बाथ्राया जाहैबाय जे आसामाव दासिम 50 जननि बारा
माने 60 जन 80 जन 100 जन बेबायदि बर' मिडियामनि एलपि स्कुला 800नि बारा दङ जोङो गासै आसामनि डिस्ट्रिक्टफोरनि लिस्टखौ लाबाय बे बिटिआरआनो जा बर' कसारि काउन्सिलानो जा गासै आसामाव आरो बे 800 स्कुलाव दायो सिंगल टिचार सनितपुर बिश्वनाथनि गोबां स्कुलाव दायो माने जिर' टिचारानो गैया सरकारि स्कुल आरो धेमाजि डिस्ट्रिक्टनि लखिमपुर जिल्लायाव आरो गुबुन गुबुन जिल्लायाव माने प्राय 30 जनसो हाई स्कुलावनो जा एलपियावनो जा एमइआवनो जा बर' मिडियाम बेकग्राउन्ड नङै एसामिस मिडियाम बेकग्राउन्ड इंलिश मिडियाम बेकग्राउन्डनि आरो बे मानसिफ्रा बर' नङा गुबुन हारिनि जाय मानसिफ्रा माने बर' मिडियामाव फोरोंनो हाया बेबायदि फोरोंगिरिफोरखौ जों थिसनना होदों आरो दिनै बे स्कुल खालामनानै बर' मिडियामखौ बुथारनानै बे स्कुल एसामिस मिडियामाव जइन खालामनो होदों बे गासैबो बिथिंखौ लानानै आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुखौ जोङो गोख्रों रावजों जों प्रेसार होदों आरो बिथाङा 16 तारिखआव एबसु आरो साहित्य सभाखौ रायलायनो लिंदों जोंनि सिंगल टिचाराव डाबल टिचार माने 3 फोरोंगिरि 2 फोरोंगिरि थिसननांगोन आरो जेब्लासिम थिसना बे जाफुंनाय नङा टेटनि बाथ्राया जाहैबाय जे आसामाव जेसेबां माने जेराव माने पस्ट भेकेन्ट दङ बेयाव आसाम सरकारा टेट एपइन्टमेन्टनि गेजेरजों टिचार थिसननांगौ बिटिआर सरकारनि टेट एपइन्टमेन्टनि गेजेरजों बिटिआरआव टेट थिसननांगौ दा बे थिसननायनि बेबस्थाया उन सिगां जानायनि थाखाय मालाबा बिटिआरनिया आसामाव एप्लाइ खालामदों जिहेतु बिटिआरआव टेटनि पासनि संख्या जों मिथिनायाव 5000नि बारा बर' मिडियाम एसामिस मिडियाम आरो मालाबा बिटिआरनि बायजोनिफ्रायबो बिटिआरआव हाई स्कुल टेटआव एप्लाइ खालामनानै बिथांमोना एपइन्टमेन्ट मोन्दों दा बर' मानसिया बर' मिडियाम स्कुलाव बिटिआरनि सिङाव बा बिटिआरनि बायजोआव बर' कसारि काउन्सिलाव जेराव एपइन्टमेन्ट मोना मानो जोंहा बेयाव बुंनो गोनां गैया नाथाय बिथांमोननि सुबिदाखौ नायनानै दिनै माजुलियावबो बर' मानसिया एसामिस मिडियाम स्कुलाव मावनानै थानो गोनां जादों दा बिथांमोना बिश्वनाथआव फैफिननो लुबैदों बे लिस्टखौबो जों होदों आरो जेराव बर' मिडियाम स्कुलाव नन बर' मिडियाम टिचारखौ एपइन्टमेन्ट होदों बिनि लिस्टखौबो जों जमा होदों आरो बेखौ माने रिसाफल खालामनानै माने बेखौ माने गोदानै भेरिफाइ खालामनानै हरफिननायनि बाथ्राखौ बुंदों दा बेखायनो कुनु मोनसे स्कुलाव पस्ट खालि थानो मोना आरो जाय जेराव हायो एप्लाइ खालामगोन नाथाय जोंनि सार्थ'आ जाबाय बर' मिडियामनि स्कुलाव जोंनो टेट टिचार नांगौ बे बिटिआरआवनो जा बे आसामावनो जा